हेल' गाइसमोन हेल'। दिनै गामि बेरायनानै गामि गामि थाबायलाबायनानै एसे भिडिअ खालामलाबायबाय। बोथोराबो अखा हांहां ना, बिराद खोमसिसिनो। एकदम सिलाय दै सेराव बेरायहैनो नागिरदों। सिलाय दै सेराव एकदम बिराद ना दावदों जाहैदों दैयाव। दिनैहाय मास मोनसेल'खामोन नामा ना हमनो मोनै माबा होनाया, सरखारनिफ्राय अर्डार होनाया? दा मास मोनसेयाथ' बारबाय। मैयानो 1 थारिख जाबाय, दिनैथ' 2 थारिख थांबावबायसो। होनबाथ' जों नाखौ हमनो मोनसिगोन दैयाव। दैयाव ना हमदों ना मादों, सोरबाफोर माबा खालामदों नामा, नायनो थांगासिनो दं आं। रायजोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासे। आं थाबायगासिनो दं नै लामा लामा। नैबे जोंनि गामि नै बैलाय लामाया नै सिलाय दै सेरखौ। सिलाय दैखौ नोंथांमोना नुफेरबाय ना नुफेराखै? जुदि सिलाय दैखौ नुफेराखैबा नायबानो जाबाय। नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो दं माबायदि सिलाय दैया माखौ होनो। फटबजरानि सिलाय दै होनबा नाम जादा आरो बिनि नाया बेसेबांबा गोथाव, जाबाय थाथावथाव। सिलाय दैनि नाया जाबा जाबाय थाथावथाव। गोदो साबसिनबावसोमोन। गोदोनि नाया जाहैदों दिनै संनानै दोनोब्ला, जाया गारा खुरैयाव दोनोब्ला सिथाबनानैनो मेजेमानो दाख'लायनांगौ, एकदम दाख'लायनांगौसोमोन जाहैदों। मेजेमानो गिलु फालु बेबायदि मेजेम गोनां ना थायोमोन सिलायाव गोदो। दा एसे खम जाबाय मेजेमा, बारा मेजेम थाला। खिन्थु दाबो थायो आरो मेजेमा। मेसेङाव बिराद मेजेम जायो बे सिलाय दैनि नाया। फिथिख्रि होन, थेंगोना होन, बामि होन ना बारलि होन, गासिबो मेजेम थाजोबो। थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे आरो मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे। जाय जाय बिथांमोना नायदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांथार। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो फटबजरा होनबा हाग्रा बारि होननानै। नै लामाफ्रा बेसेबां हाग्रा, हाग्रा बारि बारिसो लामाफ्रानो। बिराद हाग्रा हाग्रा थाबायनांगौ जायो। फटबजरा होनोब्ला हाग्रा सिङाव, हाग्रा सिंनि साल दंफां, साल जरा, माखु जरा, फटबत जरा होनलायनाया। नोंसोर गानखौ खोनाखाबाय नामा गोदोनि गानखौ? साल जरा माखु जरा दंफां दाननो थांनायाव, लाबो लाबो आदा लारु बान्दारु होननाय गानखौ नोंसोर खोनादोंना खोनायाखैथाय रायजोफोर? आंथ' बिराद खोनादों। गोदोनो जों उन्दै उन्दैबानो बिराद रेडिअ'आव, अल इन्डिया रेडिअ गुवाहाटियाव बिराद हरोमोन। दा बेबायदि सेन्टारखौ जों बांसिनानो खोनासंनो मोनला। खिन्थु गाना दङ आरो केसेटफ्राव, माबाफ्राव। दाबो इउटुबाव सार्च खालामनानै बोबा मोननो हागौ फुराना फुरानाखौ। सोरबा बे केसेट जाय जायनाखि रेकर्डिं बानायदों, बे रेकर्डिं खालामग्रा अनारफ्रा जुदि हगारदोंबा मोननो हागौ। आं दाबो सार्च खालामनानै बोनानै नायफेराखै। इउटुबाव मोननोबो हागौ। साल दंफांनि मेला गान दंना, साल दंफां ग्रोम ग्रोम होनलायनाय मेला फरबतजरानि गान दंना बेबायदि। खिन्थु नै दा साल दंफाङा बिराद खम जाबाय, अनेक खम। साल दंफाङा दङ आरोखि ओइलाय दाबो फांफा फांनै मेला दङ लामा लामा। नैरैहायबो दङ साल दंफाङा, बैलाय बेबो साल दंफांजोब, बेयो साल दंफां। ओमफ्राय सिलाय दैखौ मोननोसै नै, बारा गोबाव गैला, ससेल'सै। नै हाब्रां मोनफैबाय आङो। बे हाब्रां ओंखारलांबानो, नैबे हाब्रां ओंखारलांनानै बेजों थांनानै ससे थांबानो सिलाय दै मोनहैबाय। आरो आं दिनै साथाबो लाबोफानो बावबावदों। जुदि अखा हायोब्ला मबाइल थबाइल सिजोबसिगोनसो। सोरनिबा जुदि साथाफोर दङबा दैयाव लाबोनाय, बेखौ हमनानै बेजोंनो थानांसिगोन। नङाबाथ' अखा सिजोबसिगोन। आरो मानसियाथ' हख्लेब ख्लेब गोसोम सोमखा, जेरैखि नाया जेरैखि मानसिया गोसोमखासो। आरो गस्ला गोसोम गानबाथ' बांसिन गोसोम नुखाबावो। मानसि बायदि गुफुर साफा नङा। थेवबो नायबाय थाग्रा आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्ट जायोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। आरो मबाइलाबो दाम गोसा नङा, बेखायनो केमेराया बाब्राबो। जुदि नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयोब्ला, जुदि चेनेला सानसे मनिटाइस जाफ्लांबायोबा, आंबो एसे मबाइल दामि लानानै भिडिअ सुट खालामनो हागोन। बेखिनिखौ आं आसा खालामबाय। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारगोन होननानै आं आसा खालामो। थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ। Let's go. स' फाइनालि आं नै सिलाय सेरनि दुब्लिबारियाव मोनफैबाय। नोंथांमोना नायबाय थादोल'। नैबे सिलाय सेरनि दुब्लिबारिजोब बेयो, बे फोथार, बे सिलाय जिंनि फोथार बियो। बे दुब्लियावनो सिलायफोरनि दैखौबो नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फाइनालि आं सिलाय सेराव सफैबाय। सिलाय सेरनि बे हाबा ओंखारबोनानै दै बारि दै मोननोसै दा। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सिलाय दैया माबायदि। जानो हागौ नोंथांमोना नुफेराखै। सिलाय दैया बांद्राय गिदिर नङा, जोंना बुरलुंबुथुर दै बायदि नङा। थारमाने बे गोदोथ' गोदो दंफां लाइफां जोबसोमोन, बेयाव मोनसेबो बेबायदि फोथार नङामोन। बेफोर गासिबो आवजार दंफां, साल दंफांजों बुंफबजोबनायसोमोन। बेयो दा फोथार जाजोब्बाय, बेसेबांबा गुवार, गासिबो माइ गायग्रा दुब्लि जाजोब्बाय। दा गामि लेखा गोजौ गोजौ हाबियावल'नोसै साल दंफांफ्रा। दा आं सिलाय सेराव सफैबायानो नै। नोंथांमोना नायलांदो। नायलांबाय थाबानो जाबाय, नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि भिडिअआव इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थाबानो जाबाय, नुलांबाय थागोन, नुलांबाय थागोन। जा सिलायदैयावबो ना सारगासिनो दं। जा मास मोनसेनि बारखाबाय नालाय, दिनै 2 थारिख थांबाय। सिलायदैयाव जों नाबो हमनो मोनबाय सरकारा अर्डार होनाय बायदिब्ला। जा जि सारगासिनो दं सासे बिदा जानाया, जोंनि गामिनि, जोंनि न' खाथिनिनो बे जाहैबाय। बे आरो फैयोबा बिथांखौ दखानावनो लोगो मोनगोन। ना दावदों होनदों नामा? बेनो जाहैबाय सिलायदैया। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेबो गासिबो सिलायदै। बे नैबेयो आं हाबि हागुं गोजौआवसो दङ। बिराद मोजां। जों बैबायदि हाबिनिफ्राय बिराद बाज्रुमो दै देरबा द्रम द्रमलायनाय एकदमबारे। थ' नोंथांमोना नुबाय जानो हागौ सिलायदैखौ माबायदि। सिलायदैया मानसिफोरनि बायदि अन्थाइजों जोंखोल जोंनाय नङा, जोंना बाला जों बुंफबनाय नालाय एसे हाब्रु साइज खालारखौ आलादा नुयो। थेवबो जोंना बेबायदि हाब्रु जाबाय थाया। दै दहल अखा हाबायना, दा अखा हानायजोंसो बेबायदि खालार जादों। दुगैनो बिराद मोजां। जोंनाव बेरलाव मासेबो गैया। मानसिफोरनि बायदि माबा होनो एम्फौ सुग्रा, मा होनो थांखुर गुन्दा ना थांखु बुन्दा, बेफोरबायदि एम्फौ गैया जोंनियाव। दुगैनो मोजां। बे बेरलाव लुवाट बेफोरबायदि जोंनि दैयाव गैया। नोंथांमोना नायबाय था। आरो बेयाव गोसोबायदि थब्ल', गोसोबायदि बाज्रुमनानै दुगैनानै था, थेवबो नोंनाव बेरलाव मासेबो अरनाय नङा। बेरलाव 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 मानै जाबाय। आयो, खोथि मासे दंफैदों। एबार ना खोथि फैबायब्रा, नायदो ना खोथि, खोथि फैबाय एबार, खोथि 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 ना खोथि। जेरै जरामोन मासेयाव। फुख्रि ना फैसिगोन मासे। मैयाथ' ब्रिकेट फैदोंनो, ब्रिकेट लकालि ब्रिकेट। दिनै गैबावासो दङ, थेंगोना दंथारो बियो। लांदांसो। थ' नोंथांमोना नुबाय बिदिब्ला सिलायदैखौ। आं नै सिलायदै सेर रुगुं सेराव जिरायनानै दङ। आं दा जे सारनाय ना सारनाय नायगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होदो। आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव, साबसक्राइब खालामनानै होथार नोंथांमोना अननानै प्लिज। रायजो राजा नोंथांमोननिसिम आं गले गले खावलायहरबाय थादों। आं गुरै गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो अननानै प्लिज।